खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। चिरांनि गोबां ओनसोलाव दै बाना, गामियारिफोरा जानांदों हालाय हाफाय। हारियानायाव दै बाना नायनो थांनाय एमएलएआ सासे आइजोजों सोबाजादों। असमिया भाइ मिया गैयाब्ला आसामाबो थानाय नङा बुंदों बदरुद्दिन आजमल। हाथियार लानाय सा 30सोनि आदिबासि टिउरियारफोरा जरहाटआव दंफैयो। घग्रापार थानायाव सैनांनाय हिन्जावसाखौ लानानै खारनाय लाइमोनखौ हमबाय। आसाम सोरखारनि साफ्रोमबो मावफारियाया दुर्गम ओनसोलाव 3 निफ्राय 5 बोसोर सिबिथाय होथारनांगोन। जुनमनि राभाखौ बुथारदों होननानै अजद होनाय अनिल भुइयाखौ सिबिआइनि जेरा। गसाइगावनि आसाम बंग सिमा हल्दिबारि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गसाइगावआव सासे सुबुङा गावखौनो फोथैनानै लादों। गसाइगावनि बरलामजरा गामियाव दैबाना। दिल्लीयाव अखा हायाखै, नाथाय दै बानाजों जानांदों हालाय हाफाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। साननै सिगांनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि गोबां ओनसोलाव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। भुटान हाजो खालामाथिनिफ्राय बोहैबोनाय माखासे दैमानि दैया लोमसावबोनायाव सुबाइजार ओनसोलनि गोबां गामियारिफ्रा जोबोद हालाय हाफाय जानांदों। बेनि अनगायैबो राङिजरा, बलदि, आमगुरि, खैलामोला, नांगलफाङा, मालिभिटा ओनसोलनि लालाय, जयपुर, खैराबारि, दलिहाल, तिलाफारा आरो गोबां गामियाव हरखाबै भुटाननिफ्राय फैनाय दैया लोमसावफैनानै बानानि महर लादों। गोबांनि न'आव दै लोमसावनायनि उनाव गामियारिफ्रा जोबोद खस्थ' मोननांदों। मालिभिटा बाजाराव थांनाय फैनायनि लामाफ्रा दैजों लोमजोबदों। बेनि अनगायैबो आइ दैमानि साखाथि फाखाथि थानाय गामिफ्रा दै लोमजानानै गोबाङानो हालाय हाफाय जानांदों। आथिखालाव जिल्ला खुंथाया बेनि थाखाय नांगौबायदि राहा लागासिनो होननानै फोरमायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भुटान हाजोनिफ्राय बांद्राय दै बोहैबोनायाव आफाङाव थानाय चिरां जिल्लानि गोबां गामियाव दैया बुसावफैदों। ओजोंहाय बिजनी बिष्णुपुरनि थला दैमा, आनन्द बाजारनि अग्रं दैमाफोराबो खैफोद सिमानि गोजौजों बोहैबोगासिनो दङ। आथिखालाव सा भारतनि गोबां रायजोआव बांद्राय अखा हानायनि जाहोनाव दै बानानि गोहोमा गाज्रियै गोग्लैदों। हारियानायाबो बे दै बानानिफ्राय बारग'वाखै। बुधबारखालि हारियाना जन नायक जनता पार्टीनि एमएलए ईश्वर सिंहआ गुलायाव गागार दैमानि लोमसावनायाव दै बानाखौ नायनो थांनायाव रागा जोंहाबनानै खुद्रिनानै थानाय सासे आइजोजों सोबाजादों। गोबां सुबुंनि होंगो दोंगोआव सोबादों आइजोआ एमएलए ईश्वर सिंहखौ। मानो होनोब्ला बै जायगानि रायजो राजाया सिगांनिफ्रायनो घागार दैमानि रुगुङाव माथावरि होनांगौ होननानै एमएलए ईश्वर सिंहनो गोबां खेब आर'जलाइ गथायदोंमोन आरो खुगाजोंबो गले गले बुंबोबाय थादोंमोन। नाथाय जेजेपि दोलोनि एमएलए ईश्वर सिंहआ जेबोखौनो खेरखेरायाखै होननानै फोरमायदों। खौरांगिरिया जेब्ला एमएलए ईश्वर सिंहनाव बेनि बागै माबाफोर आयेननि राहा लागोन नामा आइजोनि सायाव होननानै सोंदोंमोन, अब्ला एमएलए ईश्वर सिंहआ गाव रावनिबो सायाव जेबो एक्सन एबा बेरेखा राहा लाया होननानै बुंदों। असमिया भाइ मिया गैयाब्ला आसामाबो थानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों धुबुरीनि एमपि आरो एआइइउडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ। मख'नो गोनांदि बिसायख'थिया साखाथि सौफैनाय लोगो लोगो सिगां समफोरनि बायदिनो बायदि बायदि अजद गोनां बानबुंथिफोर होनो लाबाय बदरुद्दिन आजमलआ। बबेखानि असमिया मोन्नैबो भाइ असमिया मियाया आबुं जानाय नङा जेब्लासिम असम थाया आरो असमजों लोगोसे जुदि मिया थाया बेबो माब्लाबाबो आबुं जानाय नङा। बेनिखायनो बेखौ बोखावालासे दोननायानो गाहाम होननानै धुबुरीयाव खुंनाय एआइइउडिएफ दोलोनि मोनसे बिसायख'थियारि मेलाव बाहागो लानाय एमपि बदरुद्दिन आजमलआ खौरांगिरिनि गेजेरजों मोगामोगियाव बुंदों। नोजोर होनो गोनांदि बदरुद्दिन आजमलआ असमिया सोदोबखौ मियाजों सरजाबदों।
असमिया सोदोबखौ अस आरो मिया मोननै बाहागोआव बोखावदों। बबेखानि बिसायख'थि फैब्लानो आजमलनि जारिनाय आरो बार सुफुंनाय राजखान्थियाबो जागायो। बावैसो धुबुरीयावबो बेबायदि सावगारिखौ नुनो मोन्दों। दै बथल लानाय माखासे सुबुंखौ आजमलनि सेराव नुदों। मख'नो गोनांदि रकिबुल हुसैना धुबुरी लकसभा बियाबनि बिजाथि जायोब्ला 10 लाख रां मदद खालामगोन होननानैबो बदरुद्दिन आजमलआ फोसावदों। बाजेट आली चौधुरीनो 10 लाख रां होब्लानो गासैबो भटखौ एआइइउडिएफनो होगोन होननानैबो दाबि खालामदों आजमलआ। आदिबासी उदखारि आफादनि माखासे टिउरियाफोरा हाथियार लानानै जरहाटनि दरसे गामियाव दंफैयो। म्यानमारनि केम्पनिफ्राय फैनानै जरहाटआव दंफैयो आदिबासी उदखारिफ्रा। मिथिनो हानाय बायदिब्ला आदिबासी उदखारिफोरखौ जरहाटनि दरसे गामियाव रैखाथि बिफाना बेंनानै दोनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उदखारि आफाद आदिबासी पिपुल्स लिबारेशन आर्मी सुंद'यै आब्लानि सा 37 सोद्रोमाफोरा गुबै लामायाव फैफिननानै म्यानमारनिफ्राय भारतआव हाबफैनो नाजादोंमोन। उननि समाव बै उदखारि टिउरियाफोरा भारतनि रैखाथि बिफाननि मददाव म्यानमारनिफ्राय हाथियारजों लोगोसे भारतआव फैनानै जरहाटआव दंफैयो। बबेखानि आब्लानि कामान्डार इन चिफ साहिल मुन्डाया सिनायथिनायनि उनावनो म्यानमारनिफ्राय बावैसो फैनाय आब्लानि सोद्रोमाफ्रा हाथियार गथायगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला साहिल मुन्डाया दिनै गावनि आफादनि सोद्रोमाफोरखौ लाखिनाय थावनियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बेनि उनावनो बै आदिबासी उदखारिफोरनि हाथियार गथायनायनि लाहार फाहार खालामनाय जायो। मख'नो गोनांदि बेनि सिगां आब्लानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि मोनसे हानजाया हाथियार गथायदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि आदिबासी उदखारि आफाद आनलानिफ्राय गावस्रानानै थांनाय मोनसे हानजाया आब्ला मुंनि उदखारि आफादखौ दादोंमोन। नलबारि जिल्लानि गग्रापार थानानि जाथाया गोदान महर लादों। पुलिस थानायाव सैनांनाय हिन्जावसाखौ लानानै खारखुमाबोनाय लाइमोनखौ पुलिसआ हमबाय। मफिकुल आली मुंनि लाइमोना हिन्जावसाखौ लानानै खारखुमाबोदोंमोन। नाथाय माखासे सान उनाव पुलिसआ मफिकुलखौ हमनानै बिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो आरो जोबथेसालियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि बै समाव गग्रापार थानानि पुलिसआ मफिकुल आलीखौ उन्दै बैसोनि होनानै केस रेजिस्टार खालामालासे न'आव हगारहरदोंमोन। नाथाय गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव लान्थ्रियै खौरां फोसावनायनि उनाव आरो बै जाथायनि 20 सान उनाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामो आरो मफिकुलखौ हमनानै बिजिरसालियाव हाजिर खालामो। बबेखानि गग्रापार थानायाव जालांनाय सोमोनांथाव आरो लाजिथाव जाथायाव मुं सिखांनाय अ.सि. बिमान रयखौबो साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनानै पुलिसआ एरेस्ट खालामदों। बे समाव लांसुनिया बिमान रयाबो पुलिस जिम्मायावनो दङ। आसाम सोरखारनि गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय गेदेर खौरां। आसाम सोरखारनि साफ्रोमबो मावफारियाया रायजोनि गुबुन गुबुन गोथौ ओनसोलफोराव 3 निफ्राय 5 बोसोर सम सिबिथाय होथारनांगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बुधबारखालि खुंनाय सप्तायारि केबिनेट मेलाव बे बिथांखिखौ लादों। बबेखानि नोगोरारिनि गेजेराव गोग्गो खुंथाय आरो सिबिथाय होनायनि नोजोर आरो थांखियै बे थांखिखौ लादों होननानै गिबि मन्थ्रिया बुंथिदों। ओरैहाय केबिनेट मेलनि उनाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बायदिब्ला केबिनेट मेलाव सुगम टु दुर्गम बिथांखिखौ गनायथि होबाय। बे सुगम टु दुर्गम बिथांखिनि गेजेरजों गासैबो सोरखारि मावफारियाया साख्रिनि थाखोखौ नायालासे गोथौ ओनसोल एबा दुर्गम ओनसोलाव थिखानाय समसिम सिबिथाय होथारनांगोन। बबेखानि बै दुर्गम ओनसोलफोरनि जौगाथायफोरखौ नायनानै सायख'नाय जागोन होननानैबो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरि मेलाव बुंदों। एसआइ जुनमनि राभाया लामा जाब्रबथायाव सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जुनमनि राभानि केसखौ बिथा खालामनानै सिबिआइआ गोबांसा पुलिस अफिसारफोरखौ जेरा खालामबाय। बेनि गेजेरावनो जुनमनि राभाखौ बुथारदों होननानै दाबि खालामनाय पुलिस कनस्टेबल अनिल भुयाखौ दिनै सिबिआइआ फिन जेरा खालामदों। नगावनि सार्किट हाउसआव सिबिआइआ दिनै फुंनिफ्रायनो नगाव सदर थानानि ड्राइभार अनिल भुयाखौ जेरा खालामदों। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय कल रेकर्डिं एबा अडिअ'खौ लानानै सिबिआइआ अनिल भुयाखौ जेरा खालामदों।
मख'नो गोनांदि एएसआइ जन्मनि राफाखौ नगाव पुलिसा बुथारदों होननानै अजद होदोंमोन ड्राइभार अनिल भुयाया। जन्मनि राफाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि उनावनो अनिल भुयानि मोनसे अडिअ' क्लिपआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। बे अडिअ' क्लिपआव जन्मनि राफाखौ बुथारदों होननानै अनिल भुयाया अजद होदोंमोन। बबेखानि बे अडिअ' क्लिपआ गावनि होननानै अनिल भुयायाबो पुलिसनि सिगाङाव राजि जादोंमोन। दिनै फुंनि 12:30 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव गोग्लैनाय हल्दिबारि गामियाव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै हल्दिबारि गामिनि थागिबि बुदिराम मुर्मु मुंनि सासे गोरिब दुखुथियानि नखरखौ सिफायनानै बोफाय बोसि खालामनानै गालाङो। थोरसि लथा माइ माइरं जि जोम गासैखौबो खहा खालामलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैदेरा सोनाब बंग हाग्रा ओनसोलनिफ्राय फैनानै हल्दिबारि गामियाव हाबफैदों होननानै मिथिहोदों गामिनि सुबुंफ्रा। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो साबकाटा पुलिस बिफाननि गाहाय शिबा प्रसाद कलिता बिथाङा खौरां लाहोयो आरो न' बां सिफायजानाय सोरलां बोरलां जानांनाय गोरिब दुखुथिया बुदिराम मुर्मु बिथांनो एसे हानायखिनि राङारि अनसुंथाइ होबोयो आरो दुखु फोरमायो। गसाइगावआव फासि नांनानै गावखौनो फोजोबनानै लादों 55 बोसोर बैसोनि सासे सुबुङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं सिमालटापु गामिनि थागिबि 55 बोसोर बैसोनि रमाकान्त दास मुंनि सासे सुबुङा गावनि थाग्रा न'आवनो फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादों। दिनै फुंनि 4 रिंगासो समाव जादों बे जाथाया। बेनि बागै मिथिनाय बायदिब्ला गोबाव साननिफ्रायनो गोब्राब राङारि जेंनाजों नाख्रेबजानानै दङमोन रमाकान्त दासआ। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो सिमालटापु पुलिसा जाथायसालियाव थांनानै रमाकान्त दासनि गोथै सहखौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद खालामनो क'क्राझाराव दैथायहरो होननानै मिथिनो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बरलामजरा गामियाव दैबाना। बरलामजरा गामिनि 70 एबा 80सो नखरफोरा दैबानाजों सैनांदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो अखा हाबाय थानायाव हाजोनिफ्राय फैनाय दैया सुन्द्रिनि बलाम दैसाजों लोगो नांफैनायाव बलाम दैसानि माथावरि बान्दोआ बायफ्लंनानै बरलामजरा गामियाव लोमसावफैदों। जाउनाव बरलामजरा गामिनि रायजो राजाफोरा दैबानानि थासारिजों सैनांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बरलामजरा गामिनि गंफ्रोमबो न'आव दै हाबजोबदों। बेनि अनगायैबो लामा दथाखौ खुरखानानै हान्थामेला खालामनायाव गोब्राब जादों। बबेखानि बरलामजरा गामियाव दै बानाया गोबां माइ माइरं आबाद मैगं थाइगं खहा जाबाय। गोबां न' बांनि इन्जुर गिसि खालामबाय। बेजों लोगोसे दाउ अमा बोरमा मोसौ बायदिफोरखौ खानानै दोननो हायै थासारियाव गोग्लैबाय बरलामजरा गामिनि सुबुंफ्रा। थाबैनो दैबानाखौ होबथानानै होफैनो बेनि थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायहरदों दैबानाजों सैनांनाय ओनसोलनि सुबुंफोरा। हादरनि राजधानी दिल्लीयाव बृहस्पतिबारखालि सानजौफुनि 11 रिंगासोआव अखा हायाखैब्लाबो नाथाय दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। जमुना दैमानि दैया खैफोद सिमानि 3 मिटार गोजौजों बोहैदों। जाहोनाव जमुना दैमानि रुगुं एबा खाथि खालानि थागिबिफोरा जोबोद हालाय हाफाय जानांदों। सुबुंनि न'फोराव उसिफावनाय दैया हाबजोबदों आरो लामा सामाफोरा दैजों लोमजोबनायाव थांनाय फैनाय हान्था मेलायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों। दिल्ली सरकारा स्कुल कलेजखौ बन्द फोसावथ'नांबाय आरो जमुना दैमानि वाटार प्लान्टखौबो बन्द खालामथ'नांबाय होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हारियानायाव दासान्दि गोबां अखा हागासिनो दङ। बेनिखायनो हारियानानि हादमी कुन्दआव थानाय बान्दोखौ बुफ्रुनानै हरनांदों। जाहोनाव बेनि गाज्रि गोहोमा हादरनि राजधानी दिल्लीयाव गोग्लैदों। गिबि मन्त्रि अरबिन्द केजरीवालआ बेनि सायाव राहा लानो मिरु सरकारखौ खावलायहरदों। नाथाय मिरु सरकारा दासिम जेबो राहा लायाखै। अदेबानि एनडिआरएफनि गासै मोन 12 हानजाया खैफोदाव गोग्लैनांनाय सुबुंफोरखौ नावजों रैखाथि जायगायाव लांनाय एबा दोनहैनाय खामानिखौ मावगासिनो होननानै फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।